जोंनि भेरगाव समस्थिनि नैबे डिमाकुसियाव गिबियावनो बे बाजार खलायाव आङो जोंनि हारिमु बिफाननिफ्राय 20 लाखनि अपेन कालचार स्टेज बानायनाय जादोंमोन, बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो नैथियाव फिसारि डिपार्टमेन्ट बिटिसिनिफ्राय जोङो ना फिसिनानै फानग्रा एबा ना फानग्रा फिसा जायफ्रा गामिनिफ्राय सकआव सोहोराव बा गुबुन गुबुन बाजाराव बिदि ना फानो, गासै 20 बिनायसानो जोङो साइकेल रानना होनाय जादों। आरो थामथियाव जिहेतु 64थि बर' थुनलाइ आफादा जोंनि डिमाकुसियाव जागोन फैबाय थानाय 2025आव, बिनि थाखाय जोङो बानजाय आफादबो दानानै खामानि मावगासिनो दङ। आरो बानजाय आफादा गोबां लिरनाय बायदिसिना खामानि थायो, बेनि थाखाय आङो आंनिफ्राय डेस्कटप प्रिन्टार बेबायदि बायनानै बिथांमोननो गथायनाय जादों। दा फैबाय थानाय समफ्राव माबायदिहै जोंहा बिटिआर ओनसोलखौ जौगाखांनायनि खामानि मावनो गोबां फान्डनिबो गोनांथि जायो आरो दिनै मावगासिनोबो दङ जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि 2024 आरो 25 बावजा एबा बाजेट जि जोङो लाबाय, बे बाजेटनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जेसेबांखिनि जायफोरखौ नांथारग्रोगो गामि ओनसोलनिफ्राय गुबै लामायाव ओंखारबोनाय लामा, बहाबा दंग'नि सायाव कालभार दलं बायदिसिना होनो गोनां, बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय नाजादों। आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो सांग्रां जानानै खामानि मावनो थाखाय चिफ बिथांनिफ्राय खावलायदों आरो बेबायदि जों खामानि मावनो नागिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव आरो थांनाय समावबो जों मावबाय, फैबाय थानाय समाव जोंनि रायजोनि गोबां जौगानायखौ जों मावनो हागोन। आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो, देग्लायनि बाजेटआव जोङो वुमेन इम्पावारमेन्ट, आइजो जौगाखांनायनि थाखाय आरो खुदिया जौगाखांनाय आरो खुदियानि मोनथायखौ रैखाथि खालामनाय, आरो जोंहा ग्रिन बड'लेण्ड मिसन दङ, सोमखोर बड'लेण्ड खालामनायनि मुङै दंफां गायनाय, बेनि थाखाय जोङो बाजेट, आरो जायफोरा अंगवारि नोरजिया एबा बिकलंग बिथांमोननि थाखायबो माखासे जोङो बाजेटआव हमना दोननाय जादों, दा बिथांमोननि जौगानायनि थाखाय। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां जौगाखांनायनि खामानि जों मावनो हागोन होननानै जों बुंनो हायो।